नोंफाजों बुजानाया दाबो हामाखैलै आबौ दाबो हामाखै थाफ्ला मोदोम बुला जासे आंखौ मोदोमदुला जासे बुजानाया दाबो हामाखैलै आबौ दाबो हामाखै। खुलुमबाय गाइस, नोंथांमोननि सेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। माने गाइसफोर जोङो माने बे मेथाइखौ गावनो सुजुनाय आरोना। नोंथांमोना माबायदि मोनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरबानो जाबाय। नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबावसै आरो आं बेखौनो बुंनो सानदों। आरोबाव नोंथांमोना सापर्ट होलांबाय थाबासो जोंबो माने फानि बेफोरबायदि गान लाबोनो हागोन आरोना। नोंथांमोना भिडिअखौ जोबनायसिम नायलांबाय थादो ना मा बुङो लोगोफोर? ओइलै आबौ बिरि गोरान थसे हरदो ना बिरि गोरान थसे हरदो ना नोंसा नोंहा जुवा नुसनब्ला खोन्थाना हैगोन मानो खोन्थाना हैगोन मानो खोन्थाना हैगोन। ओइलै आबौ बिरि गोरान थसे हरदो ना बिरि गोरान थसे हरदो ना नोंसा नोंहा जुवा नुसनब्ला खोन्थाना हैगोन मानो खोन्थाना हैगोन मानो खोन्थाना हैगोन। ओइलै आबौ मामार हरदो बिरिखौलै आबौ हरदो बिरिखौ नोंफाजों बुजानाया दाबो हामाखैलै आबौ दाबो हामाखै थाफ्ला मोदोम बुलाय जासे आन्थु बिखुम दोला जासे बुजानाया दाबो हामाखैलै आबौ दाबो हामाखै नोंफाजों बुजानाया दाबो हामाखैलै आबौ दाबो हामाखै थाफ्ला मोदोम बुलाय जासे आन्थु बिखुम दोला जासे बुजानाया दाबो हामाखैलै आबौ दाबो हामाखै। ओइलै आबौ बिरि गोरान थसे हरदो ना बिरि गोरान थसे हरदो ना नोंसा नोंहा जुवा नुसनब्ला खोन्थाना हैगोन मानो खोन्थाना हैगोन मानो खोन्थाना हैगोन मानो खोन्थाना हैगोन मानो खोन्थाना हैगोन। हाय गाइस, संखौ खोनानानै माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जेसांखि हायो शेयार खालामबानो जाबाय नोंथांमोना। आरोबाव जोंखौ जेसांखि हायो सापर्ट खालामबानो जाबाय आरोना। गाइस, जोबथानायाव आं बेखौनो बुंनो सानो नोंथांमोननि सेराव जोङो सानैबो फानि सानै माने जोंनि BN प्रडाक्सननिफ्राय BN फेमिलिनिफ्राय नोंथांमोननो फानि भिडिअ होबाय थानो हागोन होननानै आं दिनै नोंथांमोननि सेराव बुंबाय आरो प्रमिस लाबाय आरोना नोंथांमोनजों। प्रमिस ना मा होनो आं बेखौ मिथिया दे, जेनेबा इंराजि रोङा आरोना। नोंथांमोना सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय। गाइस, मा बुंगोन दा? Thank you for watching. Thank you for watching. जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय।